Sal kisah sekang wa Badal Tripura polis ni yago bui tangwi buthar jakmani khairak pa sengzake naisui wika krak sallo ADC hapangni CEM Purna Chandra Jomatia loge watangkha MDC Debaji Tripura tei loge watangkha 41 Ampinogorni MLA Patal Jomatia Malai thani wo chubachu yafarkha ADC hapangni bekhakte rang si sai eba lakaisa Kok narik tani wo kok mathum narik ni buskango CM saka belai ke khairek pasengsa ke bono boi dawai buthar kha tei Badal Tripura YTF ni bo sekrak tongmani जों ओ जागा बादल त्रिपुरा जोंनि YTF नि कर्मी सालनै सालथाम सिगां कयेक दिन सिगां पुलिसो लखाबो तक जागै थिमेनि घटना जतनो साइमाखा जे जों तिने ओ जागा जोंनि ADC नि ओंगै जोंनि जे तुंमान जों सुबानाय होनै फाइलाइजाक जोंनि MDC देवजी त्रिपुरा जोंनि MLA बारमगना पाtal जमातिया ए बिसिनि YTF वारियर रक दंबो जोंनि बुबाग्रा जोंनो साखा जे माहायजरा हायवा जों ADC नि हयते जे मामानि चुबादि हाय होनै साखा जोंनि लाइ थांनाय कयेक दिन सिगांबो जोंनि MDC EM जतनो फाइजाक जोंनि पार्टी नेमो जोंनि ADC नि MDC रो MLA रो फाइजाक बरबो साइक्लांखा ADC नि हयते चुबानाय ते पार्टी नि हयते चुबानाय होनै इनके जों तिनि फाइका बरनि नुखुंगो बनि बादल त्रिपुरा नि बनि बुफानि मंगै जों 1 लाख चेक जों चुबा फाइका फाइनाय सालो बनि नुखुंनि चरायलायनो जों तेबो नायनाय जों बुबाग्राबो हायनो साइ दङ जे मानसा चुबानाय होनै इनके माहायखनो जों तिनि माहाय जरा हायवो जों बनि नुखुंगो चुबावाना बावै फाइ जे थै थांनायनो जों तेकि फेलै मालैया खायफानो किसिसा नगनि सामंग खायथेनि अफानो चुबाखौ रलायनाय होनै जों तिनि फाइजा